Nung bai himani दैसानि आखोरै थांखा बले गोजादो बायो आरो वाइसा हिमनानिबो जरा ररै आखोरै थांखा बले दैसादै लुमै बोराय ख्लायै हिमसिनाय अ आंनि लखियै नखा गुरुम सागै वाते वामानि दमासो बांसखा अ वातै थांखा नोंलाय बिरै दंखा नोंलाय लेरै फायसिदि नों फिरावै दंगो आंले न'न नायसिङै दोखा नोंबाय गंमा साया बिसा नोंबाय रोमानि बोखानि माया आंले आबनो ब्लबैसि माया जादु दा थांनो नो गागै हालाय थांनाय आं थैयै साव आं सोमाय दांगै दंनाय आं नोंबाय थैया कुसुमनि बागै फायसिदि नों फिरावै फायसिदि नों फिरावै